अनिश्चरिलामनि बिसिङाव खबजांनाय लेम्बुथल भिलेज कमिटियाव तिप्रा मथा कप्लाय ओंमानो तुयै कायसा पान्दा लवाजि जाखा आमचाइनि लुकुरक खातुं खाजाखे लामसकलाइखा आमचाइनि एमएलए सुबोध देब बर्मानो क्राक सालो अनिश्चरिलामनि एमएलए सुबोध देब बर्मानि मानजाक मुंबाय कायसा रिबाग मानि पान्दाबो खलाइजाखा अ सालो कामिनि लुकुरकनो रिबाग जाखा सुबोध देब बर्मानि याक्तै रिबाग मानि पान्दाओ साकबाय थांगै मानजागैखा एमएलए सुबोध देब बर्मा एमडीसी उमाशंकर देब बर्मा चोरिलाम ब्लक प्रेसिडेंट सञ्जित देब बर्मा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अमृत देब बर्मा ते तिप्रा मथानि आदंग्र चोरिलाम एस्ट एसेंब्ली कन्स्टिट्यूंसी तिप्रा 38% नो सिनी तिप्रा मथा अब वन मिशन to victory वन मिशन to म पाइमानि साव न दुखा वइ बरफ न Ano, itu dalam semua pandang pertong sungai ni berlaku. 1978 tu, desamio dadu foreigner Jepun pas kaya. Apa tu jadi kalau di perasaan itu tong. Tapi tahu bukan. Hai pas 38% 37 mana? 37% di pramotha mana? Ang otak total orang ni, ini bahasa yang pas kini. Berai tong, berai tong lagi. Kami ngomong kah, bubagaran karisma siapa? Ani karisma ya ba, bubagaran karisma bubagaran thanka logi thanka bubagaran apil fikya bubagaran niol respond huai bubagaran ni kok dok kena huai boro orang ni kasih seat bubagaran ni jasar orang. Apa sih kok kotor haji? Orang ni kini yang these are all credit goes to bubagaran haji. Credit din chani chana orang kata. Bang bubagaran sungguh sih kepal kam cemen. Bubagaran logi tu sih sungtaw rasmi kene bubagaran tu sih sungtaw khali matang. Sungai kepal ka हमने सब कुछ करी है सी we are lucky enough to have our bubagara है सी whereas other party लोग मुकुट bubagara करे बुई बाक्सा मुकुट नो तीन बाकी मुकुट नहीं जाबो मुकुट ग्रांग साइची मुकुट ठेपर याबो तीन थाली सी बला ठेपर जंगला कि प्रराजनी राजनीति जहासो एकक भाबे कोनो रीजनल पार्टी टेरर सिगमाय खो अब के टेरर सिगमानि फका के भमायो we are ahead of CPM we are ahead of Congress जोंति बिजा आसना आसना पर जों बारे से केब करो बिजिन परे जोंति सेकेंड लार्जेस्ट पार्टी जों पैसा अब टम थे तंनै बाबा हम टंखन कक गया टंखका खाटं लाइया को लाइया बोर्ड लाइया ह तिनि म 19 चोरिलाम विधानसभा केन्द्रआव सिनि लुकुरक थानसा ओंगैनाय सिनि परसेंटेज कम्पानो सिनि तिप्रा मथानि बाटायनायनो कपालाय खायमि रहमानि बागै बरक लामसंनानि बागै लामसंमा पान्दा ओ पान्दा फाइमान जाका खातुं खाजाका लामसंमा पान्दा सिनि एमएलए कटाल खातुं देबरमा हायका सुबुद देबरमनो जों लामसकारो तामनि हमले जोंरो गोबां मासालि याकुलो सिनि सीपीएम नि मां अरो पाजुंगो हायका बीजेपी अरो पाजुंगो ताकलानो जों आन्दोलन पार्टी हानि हाय जों सिनि यागो चोरिलामनो मानपिका हानि बागै जों तिप्रा सारक जतनो खातुं खाजाके मनो लामसंनायमोन अ लामसंनायमोन पान्दा दिनिमो चोरिलाम केन्द्रनि लेम्बुथल कामिओ जों जतनो ताबु गर तंखलायजा खालायजा जों अमन कोनेन मुचुंगा आं जों तंखलायफोनो ता खरसाने तंखया तांथों बुजेसुपानो चुकिले सुक्थों जों आमते बुलाय तंलाय तांथों जों खानाय दङ हास्ते गोनाङै गोबां मा राबार बागाननो सतलायमानि आबो हक सीपीएम निंथों कांग्रेस निंथों बीजेपी आईपीएफ मथानिफा निंथों आबो हाय चाया आं कोइना मुथुंगो जाराक नाय तंनाय नरक अम हाय तांला जदि राजनीति जागा जों मंत्री सभा सुबु गठन खालायबेबिका जानि पास माने तंथंलायने हेपनो जों आपतै बागान रक दुगान रक सबमाने व्यक्तिगत सम्पत्ति नष्ट खालायमानि जाजागिया सिगामनो दिनाय खालायो आटे कायसा कक जोंनो जे बरक रक जे ताबु रुलुंगा आसुनाय रक तिप्रा मथानि गुन्डा रकमां अमहाय खालायो हगो माने अमनबो जों दिनाय खालायो बरक अमहाय अभियोग खालायो जेखाने तेलिया मोरा बाजार हायो जेखाने चिनि तिप्रा मथानि कोनो कर्मी करै समर्थक करै आ जागा दखान खाबा पयन्त बर तिप्रा मथानि दुष्कृतिकारी रक खालायो हनो विशाल घर हाय जागा रक खालायमोन न हनो अम बरक अजुक्तिक जोंनो बेलाम खालायो राज्यबासी हास्तेनि लुकरनो अमन कोनजमु जोङो तिप्रा मथानि कोनो कर्मी अमहाय सामुं हा सित्राबाय कोनो जुक्त करै आर जदिও जुक्त तंखांके सिनि बबागरा तै सिनि पार्टी अबनो जों हानो नाय दंला जों बनो उपयुक्त शास्ति नाय हानि बागै बुनि चुकिरे नबता सुदि
যতন কাহাम করंखौ tongthokलायनाय थालायानो इभेन tabuk sini porikha rok choli tongo जों tongthokma rokbo जाहाथे no rok pailai mangkha hojom kambai